ओमफ्राय ओरैनो सिफ्लेनो बिदिनो थुब्ला फान्थाव हाबफानानै फान्थाव हाबफानो दे बोलो हो आरो नाजाबाय था साननैसो उनाव नोंसोरबो प्राइज मोननो थांगासिनो बिनानावफोर हा थाबनो प्राइजखौ मोनगोन नाजालांबाय था कसिस खालामलांबाय था नोंसोरो जुनथु खामानियाव मावथाबगासिनो दा नोंसोरो नाजालांबाय था बावैनो प्राइज मोनगोनखौ आं सानदों आरोना हे गाइस वेलकाम टु माय चेनेल स' गाइस नोंथांमोनखौ आङो आंनि चेनेलाव फिन खेबसे गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय स' आं मा टपिकनि सायाव मा बाथ्रा होनदों नोंथांमोनाथ' हयथ' बुजिबायानो जानो हागौ माने आङो इसोरखौ प्राइज मोननाय बाथ्राखौ माने थोंजोङै बुंनो थांब्ला आङो मोजां प्राइज मोननायनि बाथ्रा होनाखै मिथिबाय ना माने गाज्रि आखुनि थाखायसो होनदों आरोखि आङो माने गाज्रि प्राइज मोननो थांगासिनो होननानै आङो नैबेखौसो बुंदों आङो माने गाज्रि आखु देखायनायनि थाखायसो गाज्रि प्राइज मोनगोन आरो बिथांमोना नैबे बिनानाव साथाम साब्रैसो आरोखि र' क्लिपआ कमप्लिट जोबजोबाखै नायलांबाय था भिडिअखौ स्किप खालामालासिनो टटेल मोनथिजोबनो थाखाय गुदि खिथा नायलांबाय था अब्ला स्किप खालामालासिनो भिडिअखौ अके थ' स्टार्ट दालाय खिथुखौ अरसिनो खिथुआ अरजोब्बाय रायजोफोर खिथुआ अरनोसो नोंसोरखौ बिमा बिफाया स्कुलाव फोरोंदों जाम्बि गथ'फोरा हाबा जाया मा जाया दानिफ्रायनो खिथु अरो जारलालै नोंसोरजों माने हाबा जायालासिनो बिदि खिथु अरनायाबोथ' आरो बिराद गिदिर समयसा नङा होमबा माबायदि हारसिं खिथु अरलाबायनांगौ जाखो बेबो मोनसे बिराद गिदिर समयसा जाना फैदों नङा होमबा एसे सानै हयै सलिदो एसे मोजां सलि जाहाथे मोजां आखु मोजां बेबहार पाति सोलों आरो नोंसोरखौ बैसोआनो जायाखै दाबो मोजां फराय बिनानावमोन मोजां गियान ला माखौथो नैफोरबायदि गाज्रि भिडिअ बानायग्लुंलाबायो नोंसोरलाय आरो नोंसोरनि बाथ्रायानो नोंसोरनि परिसय जाहाथे मोजां खामानियाव आगान सुरो गाज्रि खामानियाव आगान दासुर हयथ' नोंसोरो गाज्रि जबाव स्टार्ट खालामदोंबो जानो हागौ माने अब्लाबो दाबो लाइनाव फैफिननो नोंसोरखौ गुरै खावलायदों माने जाहाथे नोंसोरो मोजां जालां मोजां फराय गियानि गुनि जा नोंसोरो मोजां जाना देखायदो बिमा बिफाखौबो जाहाथे नामजादा खालामनो हायो नै बिदि लाइनावबा खिन्थु मोजां नामजादा जानाय नङा दै खिन्थु गाज्रि नामसो मोनगोन बिमा बिफाया नै बिदि आखु देखायबा केरेक्टार लाबा नोंसोरो मोजां नाम मोनोना गाज्रि नामसो जागोन माने ओइ साला गुन्दानि बिफा होननाय बिमा होननायनिसो मोनसे बदनाम लाबोगोन ओंखायनो मोजां फरायनानै नाम खामायनानै बिमा बिफानि गन्थं मोखांखौ स्रां खालाम आरोखि नोंसोरो माने गाज्रि आखु नै बिदि खिथु गावलायनाय फान्थाव सोनानै नैफोरबायदिखौ जाहाथे रायलाया आरो खालामलाया गाज्रि गियानाव आगान दासुर स' गाइस नायलांबाय थादो अब्ला ना खिथुआ अरजोबनानैनोथ' बिदि गावलाबायसै दे गावबाय मोजाङानो जाबाय सावलेन मास्टार कम्फु मास्टार जानो हासिगोन फेन्दा गावबाय जेला मोजाङानो जाबाय ना मा होनो ओमफ्राय बेलेगनि मास्टारल' जानांला आरोखि दै बेलेगनि मास्टार जायोबा खिन्थु आं सिगाङाव बुंबोदों माने गन्थं खोमा हानाय जागोन न'खरनि मान सनमान जाजोबनाय जागोन बेलेग मास्टार जायोबा कम्फु मास्टार सावलेन मास्टार नै बिदि उसु मास्टार जायोबा बिराद मोजां नामसो खामायगोन खिन्थु फेन्दा गावबाय होननानै नैबे माबा माबि गावलाबायनाङा आरोना स' गाइस नोंसोरो जुदि आंनि भिडिअखौ दाबो नायगासिनो साउन्डखौ एसे स्क्रल डाउन खमाय आरो आङो नोंथांमोनखौ बुंखायो दै आङो मोजाङाव मोजां गियाननि बाथ्रा भिडिअ लाबोयो आरो गाज्रियाव गाज्रि बिराद गाज्रि बुंनो थाङोब्ला बिराद गाज्रि भिडिअ बानायो आङो दै आरो जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थादोंबा साउन्डखौ थोड़ा स्क्रल डाउन कर दे भाई साउन्डखौ एसे सामथिं डाउन स्ल' खालामना दोन माने फेमिलियाव नायबा एसे उसुबिदा जायो आरो
उसुबिदाथ' जाखागोन गासैबो ना मा होनो बिमा बिफा खाथियाव नायो सोरबा आरो नैबे आंथ' जुनथ' भिडिअ बानायदोंना नैखौथ' बिमा बिफाजों नायजाबनायनि भिडिअआनो नंखाया स' बेखौ इयारफनाव नाय नङाबा हयथ' हारसिं सेपारेट जायगायाव थांनानै नाय आङो मोजाङाव मोजां भिडिअ लाबोयो गाज्रियाव गाज्रि भिडिअ लाबोयो दै आरो आंखौ जाय हेटार्सफोरा जुदि गाज्रि कमेन्ट खालामो आं बेखौ जेबो फाजाया खालामनो हागोन आंनाव कमेन्ट आरो मोजां मोननायाबो कमेन्ट खालामनो हागोन गाज्रि मोननायाबो कमेन्ट खालामनो हागोन आरो आंखौ जाय गाज्रि मोनो बेखौथ' मारगुलि जेबो नङा आंनि थाखाय मिथिबाय ना स' गाइस नायलांबाय थादोंब्ला नैबे एसे गाज्रि दै इसोर बकिनाया खिन्थु आं सिगां एडभान्स बुंनानै होखाबाय नोंसोरखौ एडभान्स जानुनि होखाबाय हयथ' नोंसोरो लास्टाव स्किप खालामनाबो नायदों जानो हागौ जाहाथे नैबे आं बुंनायखौ मोनसनबायोबा साउन्डखौ एसे खम खालामना खम भलिउम खालामना नाय जाहाथे गासिबो न'खरनि सोद्रोमाफोरा खोनाजोबबा स' गाइस नायलांबाय थादो अब्ला सिख्लाफ्रा नैबे गथ' उन्दै गथ'फ्रा दानिफ्राय मा बेबहार पाति रायलायलांदों नायलांबाय थादोब्ला ना सिफाङाव बारा मा होननाय बे सिफाङाव गारसो गबोनो बेनो बेथार गारगोन सिफाङाव आरोना ओमफ्राय सासेना हाथाय गदों नैने ओरैनो फिसखौ जिलाबायदोंमोन एसे हामबाय ओरै आरोना एसेनो ओमफ्राय ओरैनो सिफायानो बिदिनो थुब्ला फान्थाव हाबखानानै फान्थाव हाबखादों स' गाइस आं दिनैनि ब्लगखौ नै सिकिनावनो फोजोबनो नागिरबाय जय हिन्द जय भारत बन्दे मातरम जय बर' हारिनि बाय बाय